मुला खानो फैदों नै बारियाव बेनो मुलाया नै हाग्रा गोजासो नै माइसा दाङाखै मुला बियो बे जाहैबाय मुला नै बे मुला जोब गासिबो ओरैहाय बे मुला जोब नै मुला फुनो नागिरदों मुला फुसिगोन नै बेहाय नै मुलाया गिदिर गिदिर जाबाय बेदर थांग्रा नङा बे बिलाइ जाग्रासो बिलाइ जाग्रा मुला ओमफ्राय नैबे कफि नै अल कफि लाय नै अल कफि बेयो अल कफिसो बैथिं माइसा दांबावनांगौ नै ओमफ्राय बैथिं माबा माबि दंबावो र' देखायहैनो नै बेयो फान्थाव नै बिसोरो फान्थाव जोब नै ओरैहाय फान्थावा दासो एसे माबाहांदों बारा गोबाव जायाखै गायनाया नै बिसोर फान्थाव ओमफ्राय बैथिं दंबावो आलु र' देखायहैनो कफि बेखौबो गायबावदों बेबो अल कफि नै बेखौ मैयासो गायदों अल कफि ओमफ्राय नैबेयो बान्दा कफि आरोखि नैबे बान्दा कफि नै मैयासो गायदों ओमफ्राय नैबे जाहैबाय मुला बेदर थांग्रा नै बे मुला बेदर थांग्रा सायना मुला ना मा होनो बे ओरै मुला जोब बेयो नै सायना मुला बेयो नै बेयो मुला जोब ओमफ्राय नैबेखौथ' खिथाखाबाय अल कफि ओमफ्राय बैयाव दंबावो मा दं खिथानि आं र' नै बेयो बिन्स फ्रेन्स बिन्स नै बेखौ लाइनथामल' गायदों नै बांद्राय गायाखै लाइनथामानो बिराद फिथाइ थायो बियो नै बिबार बारहांबाय नै फ्रेन्स बिन्स बिबार बारहांजोब्बाय नै बेबो बिबार थफि थफि जाहांबाय नै फ्रेन्स बिन्स बिसोरो बे लाइनथामा नै फ्रेन्स बिन्स ओमफ्राय बिसोरो आलु जोबनाय बे जाहैबाय आलु नै आलुआ बैसिम आलुखौ बिराद गुवार गायदों नै बिसोरो जाहैबाय आलु जोब आरोखि बिराद मोजां जादों आलुआ नै बिफाङा बरिया जाबाय आरो हा खोनानै होजोब्बाय नै बिसोरखौ बिराद मोजां जादों आलु बिसोर आलु गोजा गायसिगोन ओमफ्राय बैथिं माबा दंबावो आं देखायहैबावनो र' मा दंबावो बिसोर जाहैबाय आलु आरोखि नै आलु बिसोरो ओमफ्राय बैथिं लाफा दंबावो देखायबावनोसै आङो लाफाखौ बिसोर गासिबो ओरै गिदिं मैगं गोजा आरोखि नैबेयो हाग्रा बेयाव आबर गायदोंमोन बे आबर जोलै दंजोबो बेहाय जावनांगौ बे जाहैबाय लाफा नै लाफायाव दासो गोरलै गोरलै जाहांदों माइसा दांनानै होनांगौ नै देरहांबाय लाफाया न'आवबो दंबावो न' खाथियाव ओमफ्राय नै बेनो आरो लाफा नै लाफाया बैसिम बेयो बिराद रोजा जादों नै लाफाया रोजा फोखादों लाफाखौनो बे लाफाजोब आरोखि बेयो ओरैहाय लाफाजोब नै गोरलै गोरलै दासो नै बिसोरखौ माइसा दांजोबनांगौ आरो बेयो बे ससेखौ माइसा दाङाखै नै ओमफ्राय बेयो आलुजोब जाहैबाय आरो ओमफ्राय आङो मुलासो लांफैदों आरो न' खाथियाव दंबावो मैगंफोरा मुला फुहैनोसै आङो बैयाव आइया फुगासिनो मुला मैद्रु जानो बेनो आरो जोंना मैगं बारिया आलुआ अबेबा अबेबा रानदोंसो नै बिफाङालाय बिराद मोजां जाबायमोन
नै बेयो बिन्स आरोना ओमफ्राय बेयो मुला ओमफ्राय नैबेयो अल कफि नैबेयो बान्दा कफि ओमफ्राय नैबेबो अल कफि लगायनाय आरो मिक्स नैबेयो दुन्दिया नै दुन्दिया बिराद गोरलै गोरलै दासो गोरलै रज'दों हाग्रायासो रज'गोरजोब्बाय नै दुन्दियाखौ सिनायानो नै बिदि दुन्दिया नै गोरलै गोरलैसो सिनाया देरथ'वाखै देरबासो माइसा दांगोन बेखौ हाग्रा गोरलै गोजा ओमफ्राय बेयो फान्थाव आरो नै फान्थाव बिफां नै बिफां ओमफ्राय नैबेयो मुला बिलाइ जाग्रा आरोना नै बेखौ माइसा दांलायनाङा बेखौ फुनानै जाजोबखानोसै बेखौ दा फुनानै लांसै भाजा जानो नै फुबाय माथो